जिबनाव जोंनो नांगौ खालि थाखा खालि रां नांगौ ना खालि जोंनो बेबायदि गुरलाब रां नांगौ रां नङाबा दुनियायाव जेबो जाया ना जोंनो खालि रां नांगौ रांनि थाखाय जोङो दिनै गासैखौबो मावजोबनो हायो ना समावहाय जोङो मावनाङै खामानिखौबो जोङो मावनो हायो आरोना थ' खालि दुनियायाव जोंनो थाखा नांगौ थाखा नङाबा दुनिया जेबो गैया लोगोफोर थाखा नांगौ जोंनो थाखा नांगौ खालि थाखा नांगौ जोंनो थाखानि थाखाय जों देहाखौबो फाननो हायो गावनि सोलेरखौबो फाननो हायो थाखानि थाखाय नांगौबा किडनिखौबो मोनसे फाननो हायो ना थ' खिन्थु जोंनो नांगौ बे थाखाखौ हेलौ एभ्रिवान गुड मर्निं टु अल बयखौबो फिन खेबसे चेनेलाव बरायग्रोनानै लानाय जाबाय बयनिसिमबो गोजोन फुंबिलिनि खुलुमनायखौ जासिहरग्रोनाय थाबाय लोगोफोर नैबे समावहाय मोननैसो आपडेट्स लानानै फिन खेबसे आंनि चेनेलाव आङो समायाब्लाबो फैफिनबावदों लोगोफोर बांद्राय गोलाव खालामा दिनै बेबायदिनो आङो सुंद' आपडेट लानानै फिन खेबसे चेनेलाव फैफिनबावबाय आपडेट्सआव थाङैनि सिगां आङो बेखौनो बुंनो सानोदि दिनैहाय आङो एसे फुङावनो माने सिखारदोंमोन मैयाहाय वेदारखौ आङो बेबायदिनो चेक खालामखादों दिनैनि दिनाव एसे सान्दुङा दुंगोन आरो बिदि दुङोब्ला आङो फोथारावहाय माने थांनो एसे रेडि जादोंमोन बेखायनो आङो फुङावनो सिखारदोंमोन नाथाय भिडिअखौ शुट खालामनायाव एसे लेट जाबाय आरोना वेदारा बारा मोजां नङा थ' बेबायदिनो जोमै फैनाय नुदों आरो अखाया हाबावनो हागौ आरोना थ' जियानो हक बिदिब्ला दिनैनि आपडेट्सआवहाय थांदिनि इन्ट्र' भिडिअआवहाय जिथुनाखि आङो रां दिन्थिदोंना थ' दिनैनि नैबे दिनावहाय जोंनो बयनोबो रां नांगौ थ' रां नङाब्ला जोङो दिनै जेबो खामानि मावनो हाया दिनै जोङो इन्टारनेट सालायगासिनो बेवहायबो जोंनो डाटा नांगौ दिनै मोनसेल' सिम सालायाखै गोबांफोरा बेबायदिनो मोननै मोनथाम बेबायदि मोनब्रै मोनबा गोबां मबाइल ना थ' दिनै गासैयावबो बेबायदि सिम लागायनाय दङ जोङो दिनै डाटानि थाखाय बेबायदिनो जोङो रांफोर सोनांगौ जायो रिसार्ज खालामनांगौ जायोना दिनैनि दिनाव गासैयावबो रां थ' लोगोफोर आङो एसे बेखौहाय क्लिप्सखौ दिन्थिनाय जादों खारन जोंनो बयनोबो रांखौहाय नांखागौ ना थ' आङो आवगोलावहाय मोनसे बेबायदिनो भिडिअस आङो ब्लग हिसाबै आपल'ड होनाय जादोंमोन थ' बेवहाय आङो बेबायदि दिन्थिखादोंमोन जेरावनाखि टिकेट ना थ' बुक खालामनाय बेबायदि आङो भिडिअ लानानै फैनाय जादोंमोन आरो बियो सैथो नंखाय नङा आरोना थ' आङो बेबायदिनो टिकेटखौहाय बुक खालामनानै लाखानाय जादोंमोन आरो नाथाय जोंहा गाबोन सानडे ADRE ग्रेड 4 थ' जोंहा एग्जाम गाबोन इन्टारभिउ बेबायदि दङ थ' आंनियाबो दङ निस्सय होलांनो मोनगोन इन्टारभिउखौहाय बिनि उनावहाय आङो डिसिसन लागोन आरोना समा सफैबाय आरो बे मान्थआवनो माने आङो बेबायदि थांनायनि सिद्धान्त लादों आरोना थ' बाहेरायावहाय अलरेडि आङो एसे दिन्थिनो लादों बेयो जाबाय आंनि बुक खालामखानाय थ' बेबायदि टिकेट आरोना लोगोफोर स' रां नांगौ जोंनो थ' बेनि थाखायनो एसे बाहेरायाव आङो थांनो बेबायदि टिकेटखौहाय बुक खालामनाय जादों आरोना थ' अलरेडि बुक जाखानाय थ' खालि ट्रेनावहाय गाखोनोल'सो बाखि लोगोफोर जयोब्लानो जाबाय आरोना सिट दंखायो बेबायदि दा थांगोन आङो बेंगलर साइड लोगोफोर स' आङो
फिक्स खालामनो हायाखै दासिमबो थांगोना माने सियर आरोना नाथाय एसे माने गोनो गोथो जाबाय थादों आङो बेबायदि समफोर मिलायनो हागोन ना हाया थ' आङो एसे कनफिउस आरोना भिडिअफोर लाबोनो हागोन ना हाया थ' बेनि थाखाय आङो एसे माने गोसोआव डाउट जाबाय थादों आरो बेबायदिनो आंहा एसे खामानि दङमोन जेरावनाखि फिसा मोनसे जब होननानै बुंब्लाबो माने भुल गैया आरोना थ' बेबायदि प्राइभेट सेक्टरावहाय जास्ट आङो नैबे अनलाइन दानि जुगाथ' डिजिटेलसै ना थ' बेबायदिनो मानि ट्रेन्जेक्सन खालामो एसे दुखान फिसा दङमोन आरो दा एसे आङो नागारलांनोबो माने आं बानाय बायदि नङा आरोना थ' माखासे बेबायदि कास्टमारफोर दङ साफा सानै थ' माने एसे माने बाजानाय बायदि आरोना थ' थांजानो आं माने शेयार खालामखादोंमोन थांगोन होननानै इमान तारिखआवहाय थ' दा माने एसे बाजानाय बायदि जादों आरोना थ' साननैसो आरो थाबावनायबा मोजां जागौमोन थ' बिनि थाखायनो आङो एसे कनफिउस जादों नाथाय थांगोना दासिमबो 100% सियर जानानै दङ स' आङो नायनोसै आरो बेबायदिनो 24 घन्टासो टाइम दंबावो आरोना आखायावहाय आङो एसे सिन्था खालामनानै हिद्दान्त'खौ आङो थिग खालामगोन आरोना टिकेटआ माने केन्सेल जागोन जाया जेबो गेरेन्टि गैया फैसाया थांबा थांबाय आरोना थ' आङो माने केन्सेल खालामनायसिम थांथ'नो सानाखै आरो थाङाब्लाबो माने बियो थालांगोन बेबायदि आरोना थ' जेन हक दा बिदिब्ला लोगोफोर आङो आपडेट्सखौ होलांदिनि दिनैनि जोंहा सेथि आपडेट्सआवहाय थागोन बेबायदिनो माखासे भिडिअसफोर नुनो मोनबाय थादों लोगोफोर बेनो जाहैबाय अनलाइन जिथुनाखि लन आजिखालि गोबांथार बेबायदि अनलाइन जोङो लन बेबायदिनि सायावहाय भिडिअस गोबांथार गोसारनाय जोङो नुनो मोनगासिनो ब्रान्च एपनिफ्राय लानानै क्रेडिट पिनिफ्राय लानानै रुपे रिडिपनिफ्राय लानानै बेबायदिनो गोबां एप्लिकेसन दं आरो इउटिउबाव जों सार्च खालामबानो मोनो बेबायदि लन गोबांफोरा बेवहाय बेबायदि लादोंबो जानो हागौ आरो इउज खालामदों जानो हागौ बेखौहाय आरो लायोब्लाबो लानायनि सायाव बुंनांगौ जेबो गैया आरो नोंथांमोना एसे केयारफुल जायोब्लानो जाबाय थ' गोबांथार बेवहाय मेसेजफोर फैनो हागौ बे सिमाव उनावहाय अलरेडि बिनि पारमिसनखौ होनाय थायो आरो नोंनि मबाइलावहाय जेसेबांनाखि कन्टेक्ट लिस्ट दङ ना स' बे डाटाया अलरेडि माने थांजोबखायो बिसोरनि आखायाव आरो गासिबो माने बेवहाय थांजोबो आरोना थ' बेवहाय एसे स्केम जानायनि चान्स थायो जोङो मिथिनो मोनो गोबांथार NBFC बेबायदि रेजिस्टार लाइसेन्स थानाय बेबायदि एप्स आरो बेवहाय बेबायदि बुंनानैहाय बिसोरो माने फैसाखौ नोंनो होगोनबो होआलासिनो थाया फैसाखौ नोङो 1 लाखसिम 2 लाखसिम 10 लाखसिम जेसेबांसिम लायो बेवहाय बेबायदिफोर मोननो हागौ जेब्ला नोङो फार्स्टआवहाय बेबायदिनो खम एमाउन्ट लागोन ना थ' खम एमाउन्ट लानायनि उनाव 2000खौ नोङो मारिबाय ना 2000खौ मारिनायनि उनावहाय नोंनि सिबिला गोजौआव थांबाय जेब्ला नोङो मारिलांबाय थागोन बेबायदिनो नोङो लादाव लांबाय थागोन ना बेवहाय हेबिट जागोन हेबिट जानायनि उनावहाय नोङो बे फैसा नङाबानो सोलिनो हानाय नङा थ' बेनि उनावहाय आरोबाव हेबिटनिफ्राय गोजौनिफ्राय गोजौआव थांबाय थागोन बेबायदि जेब्ला नोङो मोननै मोनथाम एप्लिकेशन्सनिफ्राय जेब्ला नोङो फैसाफोरखौहाय बेवहाय लाहैगोन अब्ला जेब्ला नोङो अभारडिउ जागोन ना लास्ट ममेन्टाव नोङो फैसाखौ जुदि मिस इउज खालामोब्ला थ' बेवहाय फैसा जिनिसाथ' खरस जाखागोन नोङो माबा मोनसे पारचेस खालामगोन ना थ' बेनि उनाव नोङो जेब्ला बे लनखौ मारिनो हानाय नङा अब्ला नोंनियाव गोबां बेबायदि मेसेजफोर फैगोन आरो नोंखौ बेबायदि दम हरगोन बेयाव किसुमान फर्जि माने चाइनिस एप्लिकेसनबो दङ दै लोगोफोर
बे चाइनिज एप्लिकेशननिफ्रायथ' बांसिनै साबधान जानानै थाखा। आरो जिथुनिखि NBFC रेजिस्टार थानाय जेरैबायदि मानि भिउ आरो बेबायदिनो नाभि बेबायदिनो गोबांथार दङ। थ' बेफोरनिफ्राय लायोब्लाबो NBFCनिफ्राय लायोब्लाबो टाइमाव जुदि पेमेन्ट खालामनो हायाब्ला बेवहाय बिपद दं। बेबायदिनो चार्जखौथ' हरखानांगोन। थ' आरो बेजों लोगोसे नोंहा बेबायदि टाइमाव पेमेन्ट खालामनो हायाब्ला अभारडिउ जानानै थागोन। नोंनि मबाइलाव गोबां रोखोमनि मेसेज फैगोन आरो नोंनि लोगोनियाव फैगोन, नोंनि फेमिलियाव फैगोन आरो बेयो नोंखौ थानो हायै अबस्था खालामगोन। थ' बेबायदिनो बायदिसिना फट'नि गेजेरजों नोंखौहाय ब्लेकमेलिं खालामनो बिसोरो आराम्भ खालामगोन। थ' बिनि उनाव नोङो बाध्यता जागोन बेबायदि फैसाफोरखौहाय रिफान्ड खालामनो थाखाय। थ' बेनि थाखायनो आङो बे भिडिअसखौहाय लानानै फैनाय जादों। आरो केयारफुल, सांग्रां जा। गोबां मानसिफोरा खिन्थु लाबाय, बिनिफ्राय लायाखै नङा आरो बेबायदि अभारडिउ जानानै थादों आरोना। थ' बेखायनो साबधान जानाया मोजां। सोरबाफोर लानायाव आंहा बुंनांगौ गैया, नाथाय होनो हायोब्ला लानो हायो। बेखिनिखौ आङो बुंनाय थाबाय। थ' लोगोफोर, बिदिब्ला गुबुन मोनसे आपडेट्सआवहाय थांदिनि। बे आपडेट्सआ जाहैबाय जोंहा गाबोन सानडे ना। थ' ग्रेड 4नि जिथुनिखि इन्टारभिउ गाबोन होनोसै आरो खाथियावनो गोलैदों, बांद्राय गोजानावबो नङा आंना। थ' न'निफ्राय बेबायदिनो 4-5 किल'मिटार ना। थ' गाबोन होनोसै, एसे नायनोसै मा जायो। फार्स्ट टाइम आरो बेबायदि जबनि थाखाय आं एप्लाइ खालामफेराखैमोन। खनसेल' एबार एप्लाइ खालामदों आरो खनसेल' होगोन। बिनि उनावहाय आरो बेबायदि दासान्दि आरो फैथ'गोन ना फैथ'ला बेखौ जेबो मिथिला आरो उननि समाव मा जायो बेखौ मिथिला आरोना। थ' लोगोफोर, एसे आङो बाहेरायाव थांनोबो सानगासिनोखा आरो नायनोसै 24 घन्टा आखायाव टाइम दंबावो। थ' बेवहाय जोंहा माखासे बेबायदिनो गाइडलाइन्सफोर दङ। बे गाइडलाइन्स मथे जोङो एग्जामावहाय जिरायनो नांगोन आरो जोङो मिथिनो मोनखादों बायदिसिना आवगोलनि बायदि पेपार लिक बायदिसिनाफोर जायोब्ला ना, थ' बेवहाय बेबायदि पानिशमेन्टफोरखौहाय मोनगोन जाहैदों आरोना। थ' जोङो बिदिब्ला गाबोननि थाखाय बयबो सांग्रां जानानै थायोब्लानो जाबाय आरो जोङो बयबो रेडि जादो एग्जामावहाय उथ्रिनो थाखाय ना। बयनोबो बे रांखौ नांगौ। दिनै जि मावदों बयबो बे रांनि थाखायनो मावदों। जायफोरा दिनै इन्टारभिउ होगोन बे रांनि थाखायनो होगोन, खालि जोंनो फैसाखौ नांगौ। जोंनो बयनोबो रांखौ नांखागौ। रां नङाब्ला दिनै दुनियाव जेबो जायाना, जोङो बयबो मिथिखानाय। थ' बिदिब्ला गुबुन मोनसे आपडेट्सआवहाय थांदिनि लोगोफोर, लास्ट बे आपडेटआहाय। थ' बे आपडेटआनो जाहैबाय भाइरेल भिडिअ'आ खायफानि थाखाय बेबायदि बिजनेस नामा। थ' बे भाइरेल भिडिअ'नि सायावहाय फंनैसो सावरायगोन। भाइरेल भिडिअ' होननानै बुङोब्ला दिनै मोजां मोनो आरो बियो मोनसे इउटिउबनि ट्रेन्ड टपिक ना, जोङो बयबो मिथिगौ। बेखायनो बे भाइरेल भिडिअ'खौहाय बांसिनै इउटिउबाव दैखांनाय जायो। थ' बिदिब्ला जोङो नुबाय थानो मोनो माखासे रोखोमनि भाइरेल भिडिअ' ना। भाइरेला गोबां रोखोमनि बेबायदि भाइरेल भिडिअ'सफोर जों नुनो मोनो। खायसे बेबायदिनो मोजां भिडिअ' आरो खायसे बेबायदिनो जोङो नायथावजायै भाइरेल भिडिअ'सफोर जोङो नुनो मोनो। थ' बेबायदिनो निस्सय नोंथांमोनाहाय टाइटेल बा थाम्बनेलाव नुनो मोन्दों आङो जिथुनिखि फिसा मोनसे बेवहाय क्लिप्स लागायनानै होदों। थ' फट' लागायनानै होनाय जादों। थ' बेबो जाबाय मोनसे भाइरेल भिडिअ'। थ' खायफाया बेखौनो नेनानै थाखायो आरो बेबायदि टपिकफोरखौहाय दैखांखायो। बेयो मोनसे बेबायदिनो इउटिउबनि बिजनेससो जालांखाबाय ना। थ' दिनै आंबो बिनि सायावनो फंनैसो बुंनो सानदों। जोङो मोजां भाइरेल भिडिअ'सफोरखौहाय जोङो होनो हायो। थ' जोंहा बेवहाय जेबो गैया बुंनांगौना। थ' आङो नैबे क्लिप्स लाबोनायाबो जाहैबाय बेबायदिनो
भाइरेल भिडिअ। दिनै जोंनो रां नांगौ। आङो दहायनिफ्रायनो बुंबोगासिनोखा जोंनो रां नांगौ। रांनि थाखाय जोङो दिनैहाय गासैखौबो मावजोबनो हायो। मानसिया मावनो हायै खामानि जेबो गैया ना। सोलेरखौ फाननो हायो, उदै सिङाव थानाय बुस्थु बेबायदिनो किडनिफोर बायदिसिनाफोर जोङो सम सम निउसफोरावबो नुनो मोनो ना, बेबायदि फाननाय। जोंनो खालि दिनैहाय बेबायदि गुरलाबफोरखौ जोंनो नांगौ आरोना। खम दिनावनो जोंनो गुरलाब नांगौ दुनियायाव थांनानै थानो थाखाय। लोगोफोर, आङो बेबायदि भाइरेल भिडिअनि फुल क्लिप्स आङो दिन्थिनो सानाखै आरो आङो बेबायदिखौ माब्लाबाबो दिन्थिनाय नङा। जोङो बयबो मिथिखानांगौ, बयहाबो बेबायदिनो जिबन थायो आरो बयहाबो बेबायदिनो थांनानै थानायनि मोन्थाय थायो। नाथाय अपेनलि भाबै जोङो माब्लाबाबो बेबायदि भाइरेल भिडिअसफोरखौहाय डाइरेक्टलि अपेन भाबै जोङो दिन्थिनाया मोजां नङा आरोना। आङो बेखौहाय होनाय जानाय नङा, खारन आंखौबो सिनायोबो बेबायदि जानो हागौ आरोना। आंनि फारसे बेबायदि नोजोर थागोन। बेनि थाखायनो डाइरेक्टलि आङो बेबायदि टपिक्सखौहाय माने अपेन भाबै बेबायदि आङो फट'सफोर लानानै फैनाय जाखाया लोगोफोर। बिदिब्ला बेसेखिनियानोमोन दिनैनि आपडेट्सआहाय। नोंथांमोना कमेन्ट खालामनो हागोन आरो बेबायदिनो आङो सम मोनबावोब्ला आपडेट्सफोरखौ होलांबाय थानो सेस्था खालामगोन लोगोफोर। आङो दिनै बेसेखिनि भिडिअखौनो लानानै फैदोंमोन। दिनैनि भिडिअआ बांद्राय गोलाव खालामैयावनो एसे गोलावबो जालांबाय आरोना। लोगोफोर, दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबनोसै। गोजोन्थों, बाय बाय।